अमृत आरो सागर होननानै बुंदों। अमृत होननानै बुङोब्ला मा? बायनो रोङै, जिनो रोङै, जामनो रोङै, गासैनिबो जोबनो गैयै, जोबथा गैयै, बेखौ बुङो अमृत। सागर माने मा? लैथोजों रुजुदों आइमोन आफामोन। जेरैहाय बे अमृत सागराव ओरैबायदि रस हाबनानै दंजोबो, मोनफ्रोमनिबो जिथु शास्त्रफ्रा रस बिदै महरै नैबे अमृत सागराव हाबनानै दंजोबो आरो मा। दा बेवहाय माथ्र जोङो बिजिरल' अध्ययन खालामनांगौ एबा नायनांगौ। बिनिखायनो बे अमृत सागरनि जिथु सोदोबथिया बेनो। दा बेवहाय बुंदों निराकार साकार असीम अखंडकार सर्व शक्तिमान परमात्मा स्वत प्रकाश नित्य विराजमान। महर गोनां महर गैयै, नुजानाय नुजायै, जोबथा गैयै, अखंडकार सर्व शक्तिमान बयनिख्रुइबो गोहोगोरा परमात्मा बेनो स्वत प्रकाश नित्य विराजमान। अर्थात गावनो नुजासारनानै बयनिख्रुइ गोहोगोरासिन महरै जेरावबो थाबायनो गोरों रोङै गासैखौबो लानानै मोजां विराजमान भाबै नुजासारनानै दं आरो मा। তাহার নাম অনন্ত শক্তি বা অসংখ্য অঙ্গ প্রত্যঙ্গ শাস্ত্রাদিকে অসংখ্য নাম বা মন্ত্র কল্পিত হয়ে আছে। অর্থাৎ बे गासैबो मुलुग संसाराव जा दं एम्फौ एनला दाउसिन दाउला जिखुनु बेफोरखौनो शास्त्रआव लानानै मा होनदों असंख्य नाम गावबागाव मन्त्रजों बिजिरलायगासिनो दं आरो मा। बिदिनो सोरबाबा संकरिफोरखौनो साननानै नायदो, बिसोरो जेनेबा गावसिनि आरजजों नाम कीर्तन गायगासिनो दङ। सत्संगफोरखौनो साननानै नायदो, बिसोरबो गावसिनि जिहेतु नामथि गायगासिनो गावसिनि मन्त्रजों। थिग बेबायदिनो इस्लामिफ्राबो बाइबेलफ्राबो बाथौफ्राबो गावबागाव मन्त्रजों माने आरज खालामगासिनो दङ आरो मा। যাহাদের যে রূপ মন্ত্রের সংস্কার পড়ে আসে তাহারা সেই রূপ মন্ত্র জপ করিয়া আসিতেছেন এবং অন্য রূপ মন্ত্রকে নিকৃষ্ট হয়ে জানে নিন্দা করিতেছেন। जायहा जिबायदि मन्त्रखौ लानानै गावबागाव माने इसोरनि मुंखौ आरज खालामदों, बिसोरबो साफ्रोमबो माने गाव गावनिखौ जोंना साबसिन, जोंना बयनिख्रुइ मोजांसिन नै बेबायदि साननानै मालायनिखौ माने निन्दा होलायगासिनो दं आरो मा। है बिसिना जाया, नै बिसिना जाया, नै बेबायदि माने गावजों गाव निन्दा होलायलायगासिनो थायो आरो मा। बेखायनो मा बुंदों इहार फले मन्त्र शास्त्र निष्कृष्ट নাই যে সকলের মন্ত্র তাহার নাম চিনি নিষ্কৃষ্ট। নানা শাস্ত্রে নানা মন্ত্রের উপাধি পরিত্যাগ করিয়া সর্বশাস্ত্রের সার যে পূর্ণ পরব্রহ্ম জ্যোতি স্বরূপ তাহাকে শ্রদ্ধাপূর্বক বা ধারণ করা, অর্থাৎ তাহার নিয়ম অনুসারে বিচারপূর্বক ব্যবহারিক ও পারমার্থিক কার্য সম্পন্ন করেন होननानै बुंदों आरो मा। बिनिखायनो मा होनदों बे गासैबो माने शास्त्र जेरैहाय गावबागाव नाम लानानै परब्रह्मखौ जेन'बा आरज खालामगासिनो दङ। दा बेफोरनि गेजेराव गासैखौबो नागारजोबनानै हायोब्ला बै उपाधि बे उपाधिखौनो लानानै जेन'बा माथ्र मुंखौनो लानानै जों गावजों गाव थेलासे थेलायगासिनो दं नालाय, नोंनिया जाया आंनिया जाया होननानै बेफोरखौ गासैखौबो नागारनानै बबे सार, बबे सैथो, बबे गोथार, बबे पूर्ण भाबै आबुङै परब्रह्म ज्योति स्वरूप बिनि सायाव गोथार गोथौयै बिजिरनानै बेखौ आरज खालाम होनना बुंदों आरो मा। তাহার নিয়ম অনুসারে বিচারপূর্বক ব্যবহারিক ও পারমার্থিক কার্য সম্পন্ন করেন। थारमाने बिनि जिहेतु मोजां हाबा बेखौ गोथौयै बिजिरनानै व्यवहारिक आरो पारमार्थिक नैबे मोननै हाबाखौ माव होनना बुंदों आरो मा। व्यवहारिक होननानै बुङोब्ला मा आइमोन आफामोन? व्यवहारिक होननाय लोगो लोगो जिहेतु जोंनि
न'खराव थांना थानायनि थाखाय गावनि देहा सोलेरखौ हमथानो थाखाय गावनि बिसि फिसा शिक्षा दीक्षा होनानै गावनि फारफ्रोमथिंबो जानाय लोंनाय मोजां न'खर जौगानायनि थाखाय गावनि जिहेतु गुन गोनां सोलोंथाइ लानानै गावनि न'खरखौ गोथार भाबै दैदेननानै समस्त समाजजों गोरोबनानै थानो हानाय बेबायदि आसार खान्थि बेबहार गोथार आइमोन आफामोन। जेरै आफामोनहा सोरबा साख्रि मावो, सोरबा बिजनेस मावो, सोरबा फालांगि मावो, बेबायदिनो गावबागाव मावनानै दिनै न'खरखौ दैदेनबोगासिनो दङ आरो मा। बिनिखायनो मा बुंदों, जोंनि बेबहारा फारफ्रोमथिंबो गोथार जानो नांगोन। जेरै सोरबा फालांगि मावदों, बै फालांगि मावनायफ्रा बे फालांगि मावनायजोंनो गावनि न'खरनि बिसि फिसा गथ' गथायखौ शिक्षा होनाय, न'खरखौ जौगाहोनाय, जानाय लोंनाय गाननाय जोमनाय फारफ्रोमबो लानानै गावनि न'खरनि फारसे मोजां थांना थानायनि राहाखौ बे फालांगिजोंनो दैदेननांगोन। जेरै सोरबा आबाद मावनाय, बे आबाद मावनायाबो गावनि बे आबाद मावनायजोंनो गावनि न'खर जौगानायनि, गावनि न'खरनि बिसि फिसा शिक्षा दीक्षा होनाय, मोनफ्रोमबो फारफ्रोमथिं जेरै गाननाय जोमनाय लोमजानाय साजानायनिफ्राय लानानै बेखौ जाहाथे मोजां आबाद मावनानै मोजां फसल मावनानै गावनि न'खरखौ जौगाहोनो हानाय, बेजोंनो बिसि फिसाखौ फोथांनो हानाय बेबायदि आबादखौ मावनो रोंनांगोन। अब्लासो जोङो दिनै मोनफ्रोमबो फारसेथिं जौगानाय हाबाफारिया जाफुंगोन। अब्लासो जोंनि बे बेबहारिक हाबाया जागोन। आरो आइमोननिखौ साननानै लाय, आइमोननिथिंजायबो जेरैहाय संनाय खावनाय दानाय लुनाय न'खर जौगाहोनाय, गाव गावनि बिसि फिसाखौ मोजां गियान होनाय, मोजां बोसोनजों गावनि फिसायखौ मोनहोनानै मानिनानै सुखु गोजोनै संसार जानाय, नै बेफोरबायदि स्वभाब चरित्रफ्रा आइमोनाबो गोथार जानो नांगोन। अब्लासो गंसे न'खरा बे जौगानायाव फैगोन। बिनिखायनो बुंदों, आइमोननि साफ्रोमबोनि बेबहारा जेब्लाबो गोथार जानो नांगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जेरैबो बयजोंबो बाख्नायजानाय, हाबा हुखाफ्राव बयजोंबो बाख्नायजानाय, न'खर दैदेननायफ्राव बयजोंबो बाख्नायजानाय बेबायदि आखल स्वभाब चरित्रफ्रा गोथार जानो नांगोन। अब्लासो बे गंसे न'खरा जौगागोन। बिनिखायनो साननानै नाय आइमोन, गंसे न'खरखौ जौगाहोनाया बांसिनानो आइमोननाव गोहोम गोग्लैयो। बेखायनो आइमोननि मोनफ्रोमबो आसार खान्थि बेबहारफ्रा गोथार जानो नांगोन। अब्ला बे न'खरा लासैनो जौगालांगोन आरो मा। बेखौनो बेबहारिक। फार्माटिक होननानै बुङोब्ला मा? फार्माटिक होननानै बुङोब्ला जोंनि फार्माटिक हाबायाबो गोथार जानो नांगोन। इसोर खुलुमनायनि जोंनि गोरबो गोथौयै खुलुमनो नांगोन। साज्राङै ओम सद्गुरु नै बिदि बुंबा जानाय नङा आइमोन आफामोन। ओम पुर्ण पर ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो। गोथार गोथौ गोसोजों जेरै ओम बुंनाय लोगो लोगो आसुगुरनिफ्राय गावनि खानायसिम बे नोंनि बुंनाया रिंसारथियो। ओम होननाय सोदोबा जेरैहाय ओम होननाय लोगो लोगो मोनसे खुन्दा दैयाव हाथर खुबैनानै जेरैहाय बै रुगुं मोनहैयो, थिग बेबायदिनो जोंनि ओम सोदोबाबो गोलाव गावनि देहा सोलेराव नांजोबनाय जानो नांगोन आरो। बेफोरबायदि जोङो श्रद्धा खालामनो नांगोन। इसोरनि सायाव गोथौ भाब साननो हानाय थानो नांगोन। गोथार गोसोजों भक्ति खालामनांगोन। अब्लासो जोंनि फार्माटिक हाबाया गोथार जागोन। नङाबा बे साज्राङै सोरबाबा ओम सद्गुरु नै बेफोरबायदिजों मालाबाबो बोराय बुरै जाजासे खुलुमबाबो नोंसोर इसोरनि अननायखौ मोननाय नङा। बिदिखायनो आइमोन आफामोन, फार्माटिक हाबायाव जोंना गोथार जानो नांगोन आरो मा। नैबेखौ बुंदों आरो मा। बेखायनो बेबहारिक आरो फार्माटिक कार्य सम्पन्न कराया मोजां गोथार गोसो खालामनानै बुंदों। मन्त्र जे शब्द मात्र तार प्रति लक्ष्य राखिया, मन्त्र যার কল্পিত নাম, এই জ্ঞানময় পরমাত্মার উপর লক্ষ্য রাখিলে তিনি সকল কার্য সিদ্ধ হয়। दा जोङो बे मन्त्रखौ लानानैनो गावजों गाव नांलाय खमलाय दान्थे बिदान्थे जालायबाय थायो। है नोंसिना ओरैबायदिसो, जोंनानि ओरैबायदिसो, नोंसिना बेबायदिसो। बेफोरबा मात्र मुंल'सो, सोदोबल'सो आइमोन आफामोन। बे सोदोबखौल' लानानै जोङो गावजों गाव नांलाय खमलाय जानो नाङा। जायहा जि मन्त्रजों जेरैखि गाबज्रिथों, बे गावबागाव जि जोनोमनिफ्राय फैखानाय बे गावबागाव गाबज्रिथों, जोङो बे नामखौ लानानै गावजों गाव दान्थे बिदान्थे जालायनो नाङा होननानै जोंखौ नैबेहाय बुंना गालांदों आरो मा।
बेखायनो मा बुंदों लखेर संस्कार आसे बोले आवटी दिबार चिन्ति मन्त्र कल्पित हয়ে আছে नतुबा मन्त्रेर कोन प्रयोजन নাই बिनिखायनो मा होनदों परमात्मा सरासरके लया नित्यपूर्ण ताहारे नाम ओंकार मन्त्र अति पुराकाले हইতে प्रचलित ओंकारे शास्त्रे मन्त्रे राजा बलिया बर्णना করে আসেন बिनिखायनो मा होनदों जितु जोङो गावजों गाव साननो रोङै गोरोबलायनो रोङिखायनो मोनथाम मन्त्र बुंनानै गालांदों परम ब्रह्म जोंहा शिबनारायण परमहंस आफाया बेनो जाहैबाय मा होनदों बिदि नङाबा जोंनो मन्त्रनि खुनु गोनांथियानो गैयामोन बे परमात्मायानो गासैबो सरासर मुलुगनि जिउ जिबि एम्फौ एनला दाउसिन देवला गासैखौबो लानानैनो नित्यपूर्ण माने सामफ्रामबो गावनो आबुङैनो जेरावबो गोसारनानै दंखायो होननानै बुंदों आरो मा ताहारे नाम ओंकार बे आफानि मुङानो ओंकार ओंकार होननानै बुङोब्ला मा बेयाव मोनथाम सोदोब हाबनानै दं अ उ म ओम ओआ जाहैबाय मा अनादि आदि अनन्त अन्तर अयबय सुखमतम सृष्टि खान्थिनि बिगोमा ब्रह्मा होननानै बुंदों आरो मा बेयो उआवनो हाबनानै दङ उआ जाहैबाय उर्दुगति जेरै जौनाय देरनाय लावनाय खांग्रा बाग्रा बिगोमा विष्णु नैबेखौ विष्णुखौ बुंना गालांदों आरो मा ओमफ्राय मआ जाहैबाय मा महेश्वर अर्थात फोजोबग्रा लांग्रा सम मथे टाइम जानाय लोगो लोगोनो बे जेसेबांनाखि जिउ जिबि दं ब्रै आथोन जिबि बिस्रा बयहाबो परिमाप दंखाजोबो आइमोन आफामोन टाइम मथे जौगोन टाइम मथे देरगोन टाइम मथे गावबागाव सम सफैनाय लोगो लोगो बे ब्रै आथोन जिबिया रावबो जिरायनानै थानो मोना बिनिखायनो बुंदों शास्त्र आइमोन आफामोन उनिधानि सादिरानि बिफुबो निज शासत्व निथंसानि हित्य गतं कतर्ब धर्म संशय होननानै जोंनि बे देहादारिया अन्थाइ जिबन नङा आइमोन आफामोन जोङो बेवहाय खोब जोरगोन सोरबा 100 सोरबा 80 सोरबा 90 नै बेफोरबायदि गावबागाव टाइम टेबोल लानानैसो जोङो सुबुं महरैनि बेवहाय जोनोम मोनफैदों बिनिखायनो बे देहा थानाय समावनो जोङो साफ्रोमबो सुबुङा जाहाथे गोथार परब्रह्मजों अनजानोब्ला धोरोमनि मुं लानानै धोरोमाव निष्ठा जानानै जेब्लाबो परब्रह्मनि फारसे गोसोखांनानै जों जेब्लाबो साफ्रोमबो सुबुङानो इसोरखौ सिबि अब्लानो जोङो परब्रह्मनि अननायखौ मोननो हागोन आरो मा बेखायनो नैबेवहाय जोंहा परमेश्वर आफाया रोखा मोनथाम मन्त्रखौ बुंना गालांखादों दा बे ओंखारनि सोमोन्दै बेनो आरो मा आरो दा बेयो मा बेखौनो होनबाय जोंहा नैबे माबायाव अमृत परम कल्याण गीतायाव दं सूर्य रेडि बेनिस ज्योतिरिकां त्रिस्तास्ताम दा आं जाय मन्त्रखौ बिजिरदों ओंखार बे ओंखारा जाहैबाय मा बै सान ज्योतिनिसो गोहो बे सान ज्योतियानो नैबे मुलुग ब्रह्माण्डआव फैनानै मा होनदों ब्रह्मा विष्णु महेश्वर गुबुन गुबुन नाम लानानै माने बेखौनो मानसिफ्रा गुबुन गुबुन नामै सिबिगासिनो दं आरो मा नैबे ओंखारावनो बे गासिबो हाबना दंजोबो बिनिफ्राय मा होनदों प्रचलित ओंकारे शास्त्रे मन्त्रे राजा बलिया बर्णना করে আসেন बे ओंकारखौनो बेखायनो मा होनदों मन्त्रनि राजा 20 मन्त्र मुलुगनि जोलै होननानै नैबेखौनो बुंना गालांदों आरो मा बेखायनो जायनि मन्त्रआव ओंकार गैया बे ओंकार गैयै मन्त्रआ बिजुरहीन आइमोन आफामोन जेरावबो सोलिया ओंकार गैयैया बेखायनो बे ओंकार गोनाङासो गुदि दं बेहा बिगोमा दं बेखायनो जाय सुबुङा ओंकारजों सिबिगोन एबा जोंनि बे जयग'जों सिबिगोन बे सुबुङा जथेस्थ' जोङो इसोरखौ थाब मोनहैनो हानाय गोहो सक्तिया नैबेजोंसो बेरखांगोन बिनि अनगा गुबुन धोरोमजों सिबियोब्ला हाजार बार खुलुमबाबो माने जोङो सौहैनाय नङा आरो मा जेरैहाय साननानै ला बिदिन्थि बायदियै बै मोनसे अदालगुरि हाथाय बे अदालगुरि हाथायाव सोरबा बारस'नानै थांग्रा दं सोरबा गिदिंनानै थांग्रा दं थिग बेफोरबायदि जेरै बारस'ना थाङोबा थाब मोनहैयो नैबे जोंना ओंकार गोनां मन्त्रआ बेबायदि आरो मा
बेखौनो बुंदों आरो माने बेवहाय बेखौनो मन्त्रनि राजा होननानै बुंदों जायहा जै मन्त्रया ओंखारनाय ता उसिद्ध मन्त्रे नहि जाय ओंखार गैया बे मंखरा बे बिजुरहीन बेहा जेबो माबायानो गैया যাহার নাম ওঙ্কার চেয়ে অসংখ্য শক্তির দ্বারা অনন্ত ব্রহ্মাণ্ড রচনা এবং পালন ও সংহার করিতেছেন जायहा माने बे ओंखार दं बे ओंखार मन्त्र गोनाङानो मुलुगनि बिगोमा ब्रह्माण्डनि बिगोमा बेनो बे मुलुगखौ पालन खालामगासिनो दङ बेनो फोजोबगासिनो दङ बेनो संहार खालामगासिनो दं होननानै बुंदों आरो मा ओइ अनन्त असीम शक्तिर नाम माया प्रवृत्ति सावित्री गायत्री काली दुर्गा सरस्वती बरदा बरदे देवी माता परम ज्योति ब्रह्मनि स्वाहा नाम दारमानि बेखौनो बे गासैबो मुलुगनि बिगोमा जेरै ओंखार बे ओंखारानो गावनो समस्त मुलुगखौ दैदेनगासिनो दङ लाखिगासिनो दं गावनावनो जोबस्रांगासिनो दं बेनो अनन्त असीम जोबनो गैयै बयनिख्रुइ गोहोगोरासिन शक्तिनि बिगोमा बेनो माया बेनो प्रकृति बेनो सावित्री बेनो गायत्री बेनो काली दुर्गा सरस्वती नैबेखौनो मा बुंबाय ओम बरदे देवी परम ज्योति ब्रह्मनि स्वाहा नैबेखौ बुंना गालांदों आरो मा बरदे देवी मानि मा बोरनिगिरि बिमा बयखौबो बोर सारस्रिनो हानाय बिमाखौ बुंदों बरदे देवी देरसिन बिमा परम ज्योति बयखौबो समानजों अनग्रा ज्योति सोर बिलाय ओइ ज्योति नैबे ज्योतिखौनो बुंदों आरो मा स्वाहा नोंनो जोङो होयो नैबेखौ बुंदों आरो मा है अनन्त असीम शक्तिर नाम माया प्रवृत्ति आच्छा बे थांबाय स्वाहा प्रकृति कल्पित হয়ে আছে এই জন্য ওম বরদে দেবী পরম জ্যোতি ব্রহ্মণে স্বাহা মন্ত্র হয়ে আছে बिनि थाखायनो माने नैबे मन्त्रआ जादों आरो मा তিনি সরাসরকে লয়া এক অখণ্ডকারী বিরাজমান ইহা বুঝাইবার জন্য ওম সরাসর ব্রহ্মণে স্বাহা बेनो बे मुलुगनि जेसेबांनाखि जिउ जिबिनि दं सर असर थाबायनो गोरों रोङै गासैखौ माने जिउ जिबिखौ लानानै बे मुलुगाव जेसेबां दं बेखौ गावनो सोदांगासिनो दङ आरो बे मुलुगाव गावनो दैदेनगासिनो दङ बिनिखायनो मा बुंदों ओम सरासर ब्रह्मनि स्वाहा माने गासैबो मुलुगनि जिउ जिबि थाबायनो गोरों रोङै नोंनो होनायखौ आजावदो होनना बुंदों आरो माने बेवहाय स्वाहा बिनिफ्राय তিনি সরাসরকে লয়া বিরাজমানিয়া তিনি নিরাকার সাকার পরিপূর্ণ শতপ্রকাশ তাহার অতিরিক্ত অক্ষয় বা কিছুই নাই এই নিমিত্তে তাহার কল্পিত নাম বা মন্ত্র ওম পূর্ণ পরব্রহ্ম জ্যোতিস্বরূপায় स्वाहा অর্থাৎ बिनि अनगायै आरो बे मुलुग संसाराव जेबो मन्त्रआनो गैया होनदों आरो मा आरो बे मुलुगखौ दैदेनथावथाव बै परब्रह्मनि देरसिन बे मुलुग संसाराव जेबो गैया होनना बुंदों आरो मा बे मोनथामनि अनगायै जेबो गैया बिनिखायनो मा बुंदों ओम पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपाय स्वाहा बिनिखायनो बे मुलुगनि बयनिबो बिगोमा बयखौबो समान मेगनजों नायग्रा पूर्ण आबुङै नायग्रा नोंनो होनायखौ गोसो खुसियै आजावनानै लादो होनना बुंदों आरो मा आरो भिन्न भिन्न ग्रह देव देवी नाना नाना मन्त्र बर्णना करिया कल्पना करिबार आहुति दिबार बा जप करिबार कोनो प्रयोजन नाय नै बिनि अनगा आरो गुबुन गुबुन मन्त्रजों गुबुन गुबुन सोदोबजों बायदिसिना मुं महर दोननानै बेखौ गाबज्रिनांगौनि खुनु प्रयोजन गैया रोखा रोखा बुंना गालांदों जोंहा परमहंस आफाया এই তিন শব্দের যে কয়েকটি শব্দ আছে তাহারা সকলো এবং প্রত্যেকের তাহারের নাম बे जेसेबांनाखि मुलुगाव जेसेबांनाखि गावबागाव धोरोमजों जि गाबज्रिदों बे गाबज्रिनाय गासैबो मुं महरा गासैबो बे परब्रह्मनिनो गोजा बिनिनो नाम धर्म अथच তিনি যাহা তাহাই তোমাদিকে লয়া পূর্ণ প্রকাশমান বিরাজমান
अबसे बे आफायानो गासैबो बे मुलुगनि 4 आथोन जिबि जा दं बेखौ गासैखौबो लानानै जोंखौबो लाफानानैसो नैबे आबुङै जेरावबो गोसारनानै दं होननानै बुंदों। मिथ्या शब्द थलया बिराद करिउना नंखाय बाथ्राखौ लानानै गावजों गाव दा नांलाय गावजों गाव दा खमलाय ओरैनो एना एनि मा जायो गावजों गाव सुथ्रा सुथ्रिसो जागोन आरो मा बिनिखायनो मा होनदों मान अपमान जय पराजय सामाजिक स्वार्थ परित्याग पूर्वक सर्व বিষয়ে সারভাগ গ্রহণ কর যাহাতে সকলো মিলিয়া পরমানন্দে থাকিতে পার তাহাই তোমাদের কর্তব্য ওম শান্তি ওম শান্তি ওম শান্তি होनना बुंदों मान अपमान जेननाय देरहानाय सामाजिक नंखाय बालाखौ गोग्गानाय लानानै बेफोरखौ मालाबाबो गावजों गाव गोरोन्थि लालायनानै गावजों गाव एना एनि जालायनो नाङा गासैखौबो लानानै गोथौयै सिन्था खालाम गोथौयै साननानै नाय बिजिरनानै नाय जाहाथे जों गासैबो अनलायनानै गासैबो माने ज' खौसेथि जालायनानै बे मुलुग संसाराव सुबुं महरै जों गासैबो आलो गोजोनै थानो हायो ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति आरो मा जाहाथे जोङो नोंजों आंजों मोजाङै मिलायनानै थानो हाब्लानो गासैनिबो मोजां आरो मा बेखायनो बुंदों आइमोन आफामोन जोङो जाहाथे नंखाय खोथाफोरखौ लानानै गावजों गाव दावराव दावसि एना एनि जालायनांगौ खुनु प्रयजन गैया जेरैखि गाबज्रिया जेरैखि बुङा माने बे सासे इसोरावनो जमा जाहैगोन बिनिखायनो जोंहा दिनै परमहंस आफायानो रोखा रोखा बुंनानै गालांखाबाय जाहाथे जोङो बे दखान बिजाबखौ अध्ययन खालामनानै बेजों थांब्लानो जों जथेस्थ' न'खरखौबो सुखु गोजोनै दैदेननो हागोन आरो गाव न'खरनि बिसि फिसाखौबो मोजां शिक्षा दिक्षा होनो हागोन आरो मुलुगनि साफ्रोमजोंबो खौसेथिनि बान्दोजों अनलायनानै जथेस्थ' जों आलो गोजोनै संसार जानो हागोन आरो मा दा बेखिनिखौनो फोरमायनानै जिथु आहुतिनि मन्त्र अमृत सागरनि नै बिनि सोमोन्दै बुंफोरनायखौ आं बेखिनियावनो बुंनानै फोजोबनाय जाबाय ओम पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमो नमः ओम